बाजिनैथि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा दा बे जथुमानि थाखाय मार्च पास्ट साब कमिटिया दिनै पेरेड गेलेनाय बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ दासिमाव सार बेसेबां आवगायखो मार्च पास्ट गेलेनाय बे पेरेड गेलेनाया बे बाजिनैथि बोसोरसालिया बर' स्टुडेन्ट इउनियननि जे जों साब कमिटिया पेरेडनि बिबान मोननायनिफ्राय दिनै जोङो 15-16 दिनसो जाबाय फोरोंनाया जोंनि फोरोंनायाव जोङो दिनैसिम नुनाय बायदिबा गथ'फ्रा जोंनि थाखाय एडभान्टेज लाबोगासिनो दङ जोङो आरोबाव नेक्स्ट टाइम दंबावोआव जोङो मोजाङै मथ' फोरोंजोबनो हागोनखौ आं मिजिंथिदों आरो ओरैनो बबे स्कुलनिफ्राय लाबोदों एसे खोन्थायोबा लाबोनायाव जोंनि नैबे सेरफांगुरि हाइ स्कुलनिफ्राय मोनसे गार्लस एन्ड बयस बिनिफ्राय हाब्रुबारि हाइ स्कुलनिफ्राय गार्लस दङ बाहायबो बयस दङ बेहाय मोननै रोखोमनि लानाय जादों स्टिक ड्रिल थागोन मोनसे ओमफ्राय सेरफांगुरिनिफ्राय ओरैबायदि लानाय जादों मोनसेखौ निसानसलि लानाय जादों बेनिफ्राय इउएन एकाडेमि दङ ओमफ्राय रामफल बिल हाइ स्कुल दङ दा बे गासै मोनब्रै स्कुलनि गथ'फोरखौ जों जे नैबे पेरेडनि एक्टिभिटिसखौ खालामगासिनो दङ गथ'फ्रा मोजाङैनो आवगायगासिनो दङ ओरैनो साबसे गथ'फोर जागोन गासै जोंनि साननायाव जोङो ओरैनो मोनसे ट्रुप्सआव 33 खरि लानो सानदों 33+1 लानो सानदों दा जोङो मोनजोबथ'वाखैबाबो हागोन बादि मोनदों दा जोंनाव माखासे गथ'फ्रा कन्टिनिउ एखे रोखोम फैजोबा न'आव एसे प्रब्लेम थायो जोंहा गामि लेभेलनि मानसि नालाय ओंखायनो बे प्रब्लेम दङ बे प्रब्लेमखौ जोङो उनाव सुद्रायजोबनो हागोन आरो ओरैनो सोलोंनायाथ' एसे आवगायबाय सोलोंनायनि बिथिङावबो जोङो नुनाय मथेबा जों खालामनाय मथेबा एकदम माने जों दा 70 नङाबाबो 65%आ जोंना खामानिया आवगायनानै दं अब्लाथ' प्रग्राम जाजासिमावहाय जेरैखि जाया हाहैगोन जोङो दा प्रग्राम जाजासिमाव जोंहा दिनैसिम 12-13-14 दिनसो दंबावो नामा बे 14-15 दिननि गेजेराव जोङो मोजांखौनो खालामनो नाजागोन आरो हागोनबो जों दाथ' नुनायावथ' नुबाय जोबोद मोजां जागासिनो दं ओरैनो बिनि बिथोराव स्कुल बन्द दंना दा बबे स्कुलनिफ्राय ओरैनो साबेसे लाबोदों एसे आइडिया दङबा खोन्थाबा मोजां दासान्दि जोङो साबेसे माने फैनाय बिथोराव जों बे सेरफांगुरियाव जेला क्लस जायो ओरैनो रामफल बिल आनसलिकनि सिङाव गोलैनाय स्कुलफोरनिफ्राय लादों बे स्कुलफोरनिफ्राय लानायाव जेनेबा हाब्रुबारिनिफ्राय जों माब्लाबा बिदिनो 33-34 मोनो टिम मोनसे मोनो बेनिफ्राय सेरफांगुरिनिफ्रायबो बिदिनो 34-35 बिदि मोनो इउएननिफ्रायबो बेखौनो मोनो रामफलनिफ्रायबो बेखौनो मोनो माने जोङो रबिबार बाल' क्लस खालामनो हायो बेनिफ्राय जोङो जों इन्सट्राक्टरफ्रा गासैबो गावबागाव स्कुलाव थांनानै जों फोरोंहैयो दा रबिबारबाल' मोनसे क्लस मोनो आरोखि जोङो दा रबिबाराव जों क्लस लानाय जायो दा जों रबिबाराव लादोंब्लाबो रबिबार खेबथाम खेबब्रै मोनबाय बेहाय खेबथामसो मोनबाय बे खेबथामाव जों एडभान्टेज जागासिनो दं ओरैनो ट्रुप मोनसे बानायगोन जोङो निसानथलि मोनसे गासै मोनबा जागोन आरो निसानथलिया एसे फिसा ग्रुप जागोन बियो बाराथारबा बिदिनो 10-11 जननि जागोन 12 जन बेबायदिसोल' जागोन ओमफ्राय माखासेखौ जोङो हाथ्राबाबो जोङो 27 जन खरिखौ जों खालामथारगोन आरो ओरैनो जों 33नि अनुमान लादोंमोन 33+1 दा 27+1 जागोन आरोखि होमबाना जोंहा पेरेडआव नायनो मोजां नुगोन आरो जों बेखौ खालामगोन ओरैनोथ' कम्पिटिसन सिस्टेम जेबो गैया कम्पिटिसन सिस्टेमखौ जोङो बेनि सालायगिरि बिथांमोननिसिम जों एसे होनदोंमोन जेनेबा कम्पिटिसनखौ जोङो बे मोनब्रै-मोनबा ग्रुपनि बिथोराव एक्सट्राखै लानो नागिरदों एक्सट्राखै लानो होननानै बुंदों दा कम्पिटिसना माबा मोनसे बे माबानिफ्राय 52थि बोसोरसालिया जथुम्मानिफ्राय गांसे एनसिसि टाइप फोरोंनायनि थाखाय फोरमान बिलाइ हरनो होननानैबो बुंनाय जादोंमोन आरो दा बेखौ नेनानै थानोसै सम सफैनायसिम होमबा बेखिनियानो जाबायना सार गोजोननाय थाबाय सारमोननिसिम ओरैनो सारनि सिनायथिया आं माबानि दतमा बोरसिजरा गामिनि नामा आंनि कालेन्द्रनाथ बसुमतारी BSFनिफ्राय आं रिटायार जानाय एक्सपान्ड जाबाय ओरैनो मास्टार हिसाबै फोरोंगासिनो दं दा मास्टार हिसाबै बेहाय जों फोरोंनो चान्स मोननाय हिसाबै जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों फैनाय जादों आरोबाव सासे सार दंबावो जोंनि खाथियाव गसंनानै जोबोद मोजां सारनाबो सिनायथिया आंना गामियाथ' गयबारि दतमा ओमफ्राय नामा जाबाय शुक्राचार्य ब्रह्म साराबो मावनाया जबा मामोन आं मेघालय पुलिसनि फार्स्ट MLP BN बेटेलियन इउनिटनिमोन
हेडक्वार्टारा मयं शिलं बराफानि दा मास्टार हिसाबै फोरोंगासिनो दं बेयाव सार दा मास्टार हिसाबै फोरोंदों मास्टार्सआव नाम दंखायो आरो बिनिफ्राय आङो UN गुरुदेब GK एकाडेमियाव मास्टार हिसाबै मावगासिनो दं